नैबे भिडिअनि गेजेरजों आं जोंनि बर' इउटुबारफोरनि मोननैसो गोदान निउस आपडेट लानानै फैदों। नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दिनैनि बे गोदान निउस आपडेटखौ। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान निउस आपडेटनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोननो सोरनोबाफोर 1 इयारनि फ्रि रिचार्ज नांगौब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांनि नैबे इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बिथाङा फोरमायदों दि जुदि नोंथाङा मोननै सोंथिनि फिननायखौ होयोब्ला नोंथांनो फ्रियावनो 1 इयारनि रिचार्ज सोनानै होगोन। बाट लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांनि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। खनसेयैनो मोनथाम एकाउन्ट हेक जादों, फेसबुक आरो इनस्टाग्राम। फेसबुक मोनथाम आरो इनस्टाग्राम मोनसे। लोगोफोर, नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानो हागौ बिथांनि बे फेसबुक पेजआ हेक जाबाय। लोगोफोर, बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि फेसबुक पेजआ मर्दान बर' प्रडाक्शन आरो इनस्टाग्रामाबो बिथांना हेक जादों। बिथाङा दा फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि मेन एकाउन्टनि फेसबुकनि नेमखौ सोलायनानै हेक खालामग्राया नेमखौ सोलायनानै दा गाज्रि मेसेज हरगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो नुखादों जानो हागौ आं बिथांनि नैबे फेसबुक पेजखौ स्क्रिनावबो होनानै होखादों। आरो बिथाङा फोरमायहरदों दि इउटुब चेनेलखौबो हेक खालामनो नाजागासिनो होननानै। लोगोफोर, नोंथांमोना बिथांनि नैबे भिडिअखौ नायहैथां। बिथाङा नैबे भिडिअआव गासैखौबो फुल डिटेल्स बुंनानै होदों। नोंथांमोना बिथांनि नैबे भिडिअखौ नायहैथां। आं बिथांनि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। फैदो बिदिब्ला लोगोफोर, बिथांखौ एसे हेल्प खालामहैनोसै। बिथांनि इउटुब चेनेलनि मुङानो जादों दिन प्रिट्स। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटआनो जादों हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोना जोबोरैनो मोजां सर्ट भिडिअ लाबोबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि सर्ट भिडिअफोरखौ दासिमबो नायाखैब्ला बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि गोदान भिडिअ जेंना पार्ट 2 नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथाङा गोजौआव दावगालांनो हायो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटआनो जादों बिथराय प्रडाक्शन। बिथांमोनाबो जोबोरैनो मोजां गोदान सर्ट भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि भिडिअफोरखौ नायनानै इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। लोगोफोर, बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थायो बिथांमोना। बिथांमोननि इउटुब चेनेलखौ नायनानै बिथांमोनखौबो एसे हेल्प खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे भिडिअआनो जादों बड' लिनेज चेनेलनिफ्राय। बिथाङा फोरमायदों दि फ्रि रिचार्ज 1 इयारनि। लोगोफोर, नोंथांमोना जायफोर गोसो बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि नैबे कुइसन एन्सार सोंनायाव पार्टिसिपेट खालामहैदो। लोगोफोर, बिथाङा फोरमायदों दि बिथाङा मोननै सोंथि सोंगोन। जेन नोंथाङा बिथांनि नैबे मोननै सोंथि सोंनायखौ फिननाय होनो हायोब्ला नोंथाङा मोनगोन 1 बोसोरनि फ्रि रिचार्ज। लोगोफोर, नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड बिथांनि नैबे बड' लिनेज इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि नैबे भिडिअखौ नायनानै भिडिअआव थांनानै लोगोफोर नोंथांमोना पार्टिसिपेट खालामहैदो। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटफोरा बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनब्लायबा भिडिअखौ लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैनो नाजागोन।